बोसोरफ्रोमबो मिन्थिखानाय समाज बे मिन्थिखानाय समाजा मिन्थियै फैबाय थानाय गोदान सोलोंना लाइमोन बे बोसोरफ्रोमबो जों बे खोथाखौ रायज्लायबाय थादों दिनै जोङो फुङावनो मोसौ थुखैबाय मोसौ थुखैखांनानै जोङो मोसौखौ बांसिनानो आथिखालाव नालाय बे गोजाम थांनाय बोसोराव खानाय जिखिनि गोजाम फागा बेखौ जोङो दैयावनो आद्रा दोनथ'ना आद्राखौ सुना लाना फैनानै जोङो मोसौ गुलियाव दोनफैयो ओमफ्राय जोङो मोसौनि मोजांनि थाखाय मोसौआ दैयाव हाबनायाव बा हाग्रायाव थांनायाव लेवार फांसौखौ एम्फौ एनलाफोरा जाहाथे जेबो गाज्रि खालामा खहा खालामा बेनि थाखाय जों दै गुरुनि नामाव आलारि बाथि सावनानै जों बेवहाय दै सेरावनो खुलुमनानै फैयो दा बेनिफ्राय बे जा मोसौ थुखैनाय समाव जोङो लाव बाहायो फान्थाव बाहायो आरो बेनिफ्राय जों गांग्रिखब बाहायो ओमफ्राय जोङो औवा थानाय बाहायो ओमफ्राय जोङो थाराय बाहायो दा बेफोरनि ओंथिया बिदिनो जे जोङो गांग्रिखबा मोनसे बिनि मेलेमखौ स्ट्रं बानायनायाव मदद खालामो गांग्रिखब जिथु बिफाङा बेखौ फिसिबा गाबो ओमफ्राय थाराया बिनि जोलै बांहोनायाव मदद खालामो थारायनि जिथु फेंखा हालुवा मोसौनि जोलैनि गोहो बेखौ दिन्थिनाय जायो थिग बिदिनो जोङो औवाया बिसोरनि जिहेतु थांना थानायनि मोनसे आदार जिबि समाजनि दा बेखौ दिन्थियो दा बेनिफ्राय मोसौखौ थुखैनायाव जोङोथ' गोदोनिफ्रायनो बे फाख्रा सिख्रा फुननायखौ बाहायबोदों नाथाय फाख्रा सिख्रा फाननाया गमायैनो बियो एखेबारे नांथारगौनि खोथा गैया नाथाय थुखैखांनानै थाव गुबै फोननांगौ आरो हालदै फोननांगौ बे हालदैजों थाव गुबैजों सार बेखौ नांथारगौ बे थाव गुबै आरो हालदै फोननाया मोसौनि गङाव जानाय बेराम बेखौ माने होबथानायाव मदद खालामो दा ओंखायनो दा बे थाव गुबै आरो हालदैखौ फोनथारनांगौ बेनिफ्राय फाख्रा सिख्रा फुननाया फुनबाबो फुनजायो फोनाबाबो बेखौ अरजाया बे जाहैबाय गोदो बे हाग्रा बंग्रानि समाव मोसौफोरखौ हगारना होबा मोसा लख्राफोरा अरगोन जागोन होननानै एसे फाख्रा सिख्रा नुथों होननानै बे फाख्रा सिख्राखौ फुनदोंमोन नाथाय आथिखालावथ' मोसा लख्राफोर गैला नालाय बेखौ फुनाबाबो अरजाया आरो दा बिदिनो जोङो मोसौआनो जिहेतु जोंनि जिउ खुंनाय आबादारि समाजनि मोनसे एंगारनो हायै बाहागो बे हिसाबाव जोङो बे सैथ्र दाननि जोबथारनायाव बे मोसौखौ थुखैनानै खामानिखौ मावनाय जायो दा बेखौ जोङो दिनै खामानिजों मावनायजोंल' नङा जों बेखौ लेखा बिजाबजोंबो फालिनाय जोंनि हारिनि मोनसे धोरोमजों लोब्बा दङ जोंहा जिथु बाथौ धोरोमजों सिबियारि समाजजों लोब्बा दङ मिथिंगायारि समाज मिथिंगायारि फुजा फोरबो फालिग्रा समाजजों लोब्बा दङ जाय समाजा मिथिंगाखौ गाहाय खालामनानै धोरोम सिबियो बे समाजानो दिनैनि बे फोरबोखौ फालियो जेरै जोङो गिबियाव जिहेतु जोंनो गिबिमोन नालाय बाथौ धोरोम सिबियारि समाजानो जोंनो गिबिमोन नालाय बे मुलुगाव जोङो बे नेम खान्थिफोरखौ फुजिबोदों आरो बे फुजिनाया नैबे फालिनाया जोंनि गोसोखांनानै फालिनाय नङा बे जोंनि एखेबारे 5,000 10,000 20,000 बोसोरनि सिगां फालिबोनाय मोनसे खान्थि बे फालिबोनाय थानायनिफ्रायसो बिनि खुगा फैनानैसो जोंनि बे फालिनाय सोरहाबा जुदि बिदाफोर दंबा बिदाखौ खुलुमबाय आरो सोरबा जुदि धर्मगुरुखौ खुलुमनो गोसोबा धर्मगुरुखौ खुलुमबाय सोरबा जुदि गौरिनो मान होनो गोसो दंबा दा मान हैथार बेयावनो लाब जागोन सबसे लाभा बेयाव जागोन सबसे लाभ बेयाव जागोन सोरबा बिबारनो नोङो बिबारनो केन्देल जरासे हो बिनि सला गासि हो सोरबा बिमायनो हो सोरबा फोरोंगुरुनो हो सोरबा धर्मगुरुनो हो बेयाव सबसे लाभ जागोन नोंखौ बे जाय मानसिया 3 बिगासे मोनगोन बेखौ बोसोरसे गोसोखांबाय थागोन आङो बे बैसागु 3 बिगानि आरो नोङो थांबा बे लामाया जाय मानसिखौ नोङो गाबोन नोङो गय जरा फाथै जरा होननानै आखाना फैसा होनना खुलुमगोन बे मानसिया नोंखौ बोसोरसे गोसोखांबाय थागोन आयौ बैसागु आंखौ नोंखौ बे लामाया
बेबायदिखे लाब जागोन गाबोननि दिनाव नोंसोरो सोरबा बेबायदि लुबैयोब्ला बिमा बिफाफोर दं बिफाफोर दं फोरोंगिरिफोर दं उद्धार जागोन खिन्थु जोङो बेबायदि गुबुन गुबुननि जायाव जाहाथे जोंनि गामियाव हाबफैनाय आलासि खुरमा सोरबा थाबायनो फैनायफोरखौ जर जबरदस्ति खालामना बदनाम खालामा आं बेखौ खावलायनाय थाबाय जोबनायाव गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरनानै आंनि निमाहा Thằng nào